सिला खालामनाया ओरैनो खालामलाबायनाय बाथ्रा नङा बियो जे दिनैहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार रायजो मोनसे दानो नागिरदों। भारतनि मोनबा जौगासार रायजो जुदि दङ बिनि गेजेराव आसामखौबो बे एखे सारियावनो दोननो नागिरदों। दा बेनिखायनो दिनैहाय आसामनि खना खनला जायगाफोराव लामा दालां बान्दो बानायनायजों लोगोसे स्कुल कलेज बानायनायजों लोगोसे दिनैहाय मेडिकेल फेसिलिटिखौबो जाहाथे रायजोफ्रा गोरलैयैनो मोननो हायो बिनि थाखायनो दिनैहाय साब सेन्टारबो खालामनाय नुनो मोन्दों बा खालामनाय जादों। दिनै बे सिडली समस्तिनि सिङावनो नैबे आवजार मुंनि जायगायाव दिनैहाय मोनसे 55 लाख रांनि मोनसे बिल्डिं बेयाव जागोन, जेरावनोखि डक्टर क्वार्टार नार्सनि थानो थाखाय मोनसे क्वार्टार बेयाव थागोन। बेयाव नोङो फार्स्ट फ्ल'र बे जागोन, बिल्डिं जागोन बियो। बेयाव जोंहा लेबार रुम थागोन, बेयाव जोङो बेड माखासे थाफागोन, बिसिना थाफागोन बेमारिफोरनि थाखाय। आरो बेयाव नोङो गथ'फोरनि जोनोम होनो थाखाय जिखिनि सुजुग सुबिदाफोर बे जिनिसा निस्सय थागोन। दा बेनिखायनो नैबे आसनिया गुबुनफोर आसनिफोर बायदि सिगांफ्राव जेरैहाय न' लुनानै गोग्लैसोनानै थादों निस्सय बेबायदि निस्सय जानाय नङा। खारन आसामखौ जौगासार आसाम दानांगौ जायोब्ला नोगोरारिफ्रा रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सुजुग सुबिदाखौ मोननांगोन। आं मिजिं खालामो नैबे सुबिदाखौ नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव निस्सय मोनगोन आरो बेजों जोंनि ओनसोलनि जौगानाया निस्सय जाफुंसारगोन होनना आं सानो। नोंथाङा माबाफोर टारगेट लादों नामा समस्ति हिसाबै नाम्बार 1आव आसामावनो टारगेट दं नामा? बियो आसाम सरकारनिनो टारगेट आरो बेयाव हारसिङै सोरबा एमएलए आ टारगेट निस्सय लानो हाया। खारन बे स्टेटआनो लानाय थांखि जिहेतु जों बेखौ मावफुंनांगौ आरो जिफोर सुबिदाफोर दिनैहाय आसाम सरकारनिफ्राय हरदों बेखौ आङो समस्तियाव समान मोनसे रानसारनायखौ आङो बोलो होदों। समान रानसारनायजों समान मोनथाय समान जौगानाया जाहाथे जानो हायो बे खोथाखौसो आङो जर होदों। बेनिखायनो दिनै आवजार बायदि जायगायावबो जोङो जाहाथे जौगानायखौ लाबोनो हायो, सरकारि माखासे मोनथायफोरखौ जों मोनहोनो हायो। आरो जों जिहेतु जोंना नैबे ओनसोला दिनै गोजोन सान्थि फैबाय। सान्थि फैनाय लोगो लोगो मोनसे सम दंमोन बे ओनसोलफ्राव डक्टरफ्रा फैनो नागिरामोन, जायगानि मुं खोनायोबो हयथ' बिथांमोना फावसायनानै थायोमोन। दिनै बे परिबेस गैलिया। सोरगिदिं दिनैहाय हरनि 9-10 रिंगासिम दिनै गामि खना खनलानि जोंनि हाथाय बाजारफ्रा दिनैहाय सोलिनानै दङ आरो बेजों दिनैहाय बयबो बुजिदों, दिनैहाय बयबो मोनदांनो हादों जे गोजोन फैयोब्ला जौगानाया निस्सय फैयो। आरो जोंनो जेब्लाबो जौगानायखौ नांगौ जायोब्ला गोजोन खौसेथियाबो जोंनो नांगौ। दा बेनिखायनो दिनै बिटिआर सोरखार, आसाम सोरखार, भारत सोरखारा जिफोर आसनिफोर लादों, जिफोर बिथांखिफोर लादों बे बिथांखिखौ दिनैहाय रायजोनि खाथिसिम मोनहैहोनाया जोंनि बिबान। दा बेखायनो बे बिबानखौ रुजुननानै आङो दिनै नैबे आवजारावबो साब सेन्टार मोनसे गायसनदों आरो बे साब सेन्टारा जाहाथे मोजाङैनो फांसनेल जायो बिनि थाखाय दिनैहाय बे आंनिल' बाथ्रा नंला, रायजो राजाफ्राबो निस्सय आवगायबोगोन आंहा फोथायनाय दं।